हाय मिस्टार हेल' मिस्टार होननानै थाबाय थानोसै नामा नामफोर दं ना गैया नोंहालाय ना खिन्थानो बादों नामा आंना हले दं हाय मानो खिन्थानो बानो अनसुला बसुमतारी गावहानो सोङाखैबा आं बोरै खिन्थानो दे नोंनालाय रिबिका दैमारि बिउटिफुल नेम नों खृष्टान नामा आं खृष्टान मानो खृष्टानखौ सैया नामा आरे बिदि नङा रेबेका आं मानो सैया जानांगौ अके बाबा आइ एम सरि नाथाय नों बोरै मिथिखो आंखौ खृष्टान होनना एक्चुअली नोंनि मुङा खृष्टाननि नाम ना बिनिखायनो नंगौ रियेलि या नोंसिनि खृष्टानफोरखौ बिराद बुजिनाय मोनथारो आं रेबेका बिसिनि साननाय हनाय मावनाय दांनाय आरो दुथां गैयै जिउ खांनायखौ नुब्ला गोसोआव साननाय फैयोदि बोरै हायो बिसोर होनना आरो गोरोन्थि मावफ्लांबा दायनिगिरिफोरखौ गोरलैयै खेमा होयो माब्लाबा आं सानो बे बुहुमनि मानसिफोरा नोंसोरबायदि बुजिनाय जाजोबब्ला संसारा बेसे समायगौ होनना जेरावबो मिनि खुसि रंजा बाजा आलो गोजोन रायजो जानायल' नोंगौ अनसुला इउ आर राइट नाथाय दानि जुगाव खृष्टानफोराबो बांसिनानो फांफुं जालांजोब्बाय नामावल'सो खृष्टियान नाथाय आखल आखुजों नङा इसोरनि नामखौ बदनामसो खालामजोब्बाय बिसोरो जेखौ बादा होयो बेखौनो मावो आरो जेखौ दा लों दा जा होनो बेखौनो जासिनो आरो लोंसिनो आं मिथिगौ रेबेका आरो बेफोरबायदि अहंकार सुबुंफोर थाबानो समाजाव आरो संसार जानायाव हेंथा फैयो इउ आर राइट गाइस आं आरो जेबो सहायनो हालिया मेलेमानो गुरलांजोब्बाय आंना निजोमखौ जबरदस्ति बोनानै ना हाबा खालामनांसिगोन स गेट इट गाइस नाङा बस जबरदस्ति हाबा खालामनानै उनाव नोंहासो प्रब्लेम जानो हागौ नाथाय बोरै एन्जर मुलि होनानै नोंखौ बुथारबा बस बिनिखायनो आं नोंनो मुलि लाबोदों हायना मुलि नामा मा मुलि बेलाय गोसो थोनाय स्टाफ फेलें बेनिखायनो आं बुङो जुदि नों निजोमखौ हास्थाय मारोब्ला नोंनि मुंखौ सोलायनानै बै सेंग्रानि मुंखौ ला नों जायखौ निजोमा हास्थायो आरो बाखिखिनिखौ नों जेरै खालामो नोंनि गोसोसै आइ सि फिल्मा दासो जमिसिगोन अनसुला गुड भेरि गुड गोसोआव दासो जोबोद गोजोननाय मोनबाय आं गोबोर 50,000 रां हर बेनो जागोन बस थेंक इउ बस गोजोननाय मोनबाय अनसुला नोंहा 31 दं ना गैया नै आंनाव 20 रां दं रेबेका बुद्धू एक्ट्रेस दं ना गैया सोंदां लाइफ पार्टनर है कि नहीं 31 मानि एक्ट्रेस प्लीज गैया बुं प्लिज गैया बुं प्लिज गड प्लिज गैया बुं आं दा मा बुंबावनो नोंनो रेबेका मा गैया नामा जेबो नङा दे गैयाब्लाबो मेरला नायनो मोजां सिख्लाफोर दङ आं थासान्दियाव माखौ टेनसन लादों नोंलाय एक्चुअली दंबो गैयाबो वाट दंबो गैयाबो माने दंबो गैयाबो गोलाव काहानि दं रेबेका नों माथो गाबदोंसैलाय
अनसुला आं नोंसोरनि लाभ स्ट'रिखौ खोनानानै खुसिजोंनो मोदै गदों अ नंगौना औ नंगौ अनसुला आरो नों जिंगासि नाङा बेबो नोंखौनो नेनानै दंखायो बे इसोरासो मिथिसिगौ दा बे आंखौ नेनानै दंना गुबुन दस्रा सेंग्रासो मोनखो आरो बायसान्स बे गुबुन दस्रा सेंग्राजों थांब्ला नों दंना आंहा सरि जास्ट किडिं अ रियेलि येस आंनि जिमखौ बिराद मोजां मोनो रेबेका नाथाय बिसोर दा आंखौ मोजां मोनगोन ना मोनलाथाय अनसुला प्लिज डन्ट वरि नोंसोर सानैनि गेजेराव सैथो मोजां मोननाय दंब्ला जेब्लायबो मोनलायगोन एन्ड डन्ट वरि आइ विल प्रे फर इउ Nizam, I love you! अनसुला नों आंखौ गारनानै बहा थाङामोन निजोम आं बहा गारनानै थाङामोन नोंखौ आं अराय सम नोंजोंनो लोगोआव थाफाबाय थादों नाथाय नोंसो आंखौ सिनायाखैमोन नों देरबाय लावबाय हेन्डसाम सेंग्रा जाबाय आरो नामखौलाय मानो दस्रा लानांगौ नों नाथाय बोरै एथ'ग्राब दुस्थ' जाखो नोंलाय आइ एम रियेलि सारप्राइज रियेलि या नङा डार्लिं बेफोर गासैबो आंनि सालसो नोंखौ गोदानै फथायफिननो थाखाय बिनि थाखायनो आंनो रियेल नामखौ लानांगौ जाबाय नाथाय हायासै आं माने नङा नङा आइ एम जास्ट किडिं बेबि दे आफा थादो दे आफा मोजाङै थां दे जागोन दे आफा मोजाङै फरायहैदे आफा दे फां फुं जाहैनाङा रावजोंबो नांलायनाङा खमलायनाङा दे आफा नोंसोर जिंगा दासि आयै दे होमबा थादो दे दे आफा हाय रेबेका बहा दं नोंलाय लेजि बय दाबो सफैयाना नों आं बास स्टेन्डआव नोंखौनो नेगासिनो दं अ नंगौ नामा दे आं फैगासिनो दं थाब थाब फै माबार हाय रेबेका लेजि बय दासो सफैदों सरि यार अनसुला माय मम एन्ड डेड अ हाय आंकोल हाय हाय आन्टी आंकोल आं रेबेकानि लोगो जों मिथिखागौ फिसा मानिया नोंनि खोथाखौनो जोंनो फोरमायबाय थाखायो मा मा खोन्थायो आंकोल बियो नोंखौ जोबोद मोजां सेंग्रा होननानै जोंनि सिगाङाव बुंबाय थाखायो नंगौ नामा मोजाङै अनलायनानै थाहैदो दे बाबु माबाफोर हेल्प नांगौबा हेल्प खालामलाय जागोन दे आन्टी नै गारि फैबाय हनै गारिया अ अके बाय मम एन्ड डेड दे आइ बाय आंकोल बाय आन्टी जागोन दे बाबु Wait! सरि आदा आंखौ निमाहा होदो निमाहासो बिदों नों रकि हेमेराना बस अफ दिस कलेज बेखौ हले गोसोआव मोजां मिथिना लाखा मिथिबाय बस नै सासे दाउसा मारियाव फैगासिनो दं लोगोसे दाउसन दुब्रिबो दंफायो ओइ सेंग्रा ओरै फै आंखौ मा जादों आं मानो गोसोखौ उसुखुथु मोनो बेखौ नुनाय लोगो लोगो मानोमोन मानो लिंहरदोंमोन मा मुं नोंनिया अनसुला बसुमतारी मा बेनो मार नामा आंनि अनसुलाया आंनि उन्दै समनि मोजां मोननाया नाथाय बे बोरै जानो हानो अनसुलायाथ' आंजोंनो खाथियाव दंखायो आइ मिन रकियानोथ' आंनि उन्दै समनि मोजां मोननाया जानो हानाय नङा बे कन्ट्रल निजोम कन्ट्रल दुनियावथ' मेरला एखे नाम थायोथ' जानो हागौ बेबो सासे एखे नामनि सेंग्रा ना नाम मुसुमि लिंहरदोंमोन नामा ओइ सेंग्रा एसे रेसपेक्ट होनानै रायज्लाय नैबे बिथांजों नङाब्ला बिदि रायज्लायाबा बोरैथो रायज्लायनांगौ बे रेसपेक्ट होनाय जादों नामा
बेखौ एसे मोजाङै खालामनांगोन बस नाय नोंथां आं नोंनि भलिउमजोंसो मेट्च खालामनो सेस्था खालामदों आरो बेयाव मानि गोरोन्थि बिलाय जेरै जेवजा मेथाइ एबा हानजा मेथाइ खनब्ला भलिउमा एखे जायाब्ला गाज्रि खोनायो थिग बिदिनो आंबो गाज्रिखौ लुगैयाखै मोजांसो लुगैदों क्या बात है डायलॉग में दम है यार नै सेंग्रा नोंना डायलगा बांद्रायबाय नों दासो गोदानै हाबफैदों बे कलेजाव बे कलेजनि गुदि बिजौ नों जेबो मिथिया बे कलेजनि बस आं रॉकी है मेरा नाम बोले तो सभी मुझे सलाम करते हैं रॉकी से बच के रहना जो भी रॉकी से पंगा लेता है उसका अंजाम बुरा होता है गुड भेरि गुड इन्टारेस्टिं वान आं बावदोंसो आरो मोनसे डायलग थालांबावदों मा बेलाय होबावदो जों बयबो साइन्स फरायनानै फैदों बेनिखायनो जों बयबो मिथिखायो according to Newton's third law of motion to every action there is equal and opposite reaction अनसुला प्लिज कन्ट्रल योरसेल्फ गोसोखां नों बेयाव मानि थाखाय फैदों आंनि आखाइखौ हमथादों आरो आंनि सायाव गिदिर राव वाह इन्टारेस्टिं नाउ जास्ट वेट इन वाट्स नोंखौ मा खालामगोन आं गाइस गोदै मोदोमथारदों आगै सनाया नों बिनि गार्लफ्रेन्ड नङा होनलाय ओइ सानैबो बागुरुम्बा मोसा उल्था सोबर खोनायोना खोनायाखै सानैबो मोसा बागुरुम्बा बागुरुम्बा हाय लोगोफोर बागुरुम्बा बानो हायाबोला दबायाव ला नै बे कलेजनि रानि बेखौ प्रप'ज खालाम What? Oh, no way, Rocky. What is this? It's okay, babe. Don't worry. Propose kalam. May I know your name, please? What? Nोंखौ propose खालामनो थिनदों आंनि मुंखौ सोंनो थिनाखै नोंनि मुंखौ खिन्थानो हागोन ना निजोम मा निजोम Rocky, what is this यार निजोम ब्रह्म बिनि मुङा Come on now, propose her. Hello, Mister. मा जाखो? माखौ गोमहाबथारखो? Oh, sorry. थाब थाब, आंहा बारा गोबाव सम गैया नोंजों लाइन मारिनो। दं, जथेस्थ' दं। मेरला सम दं आंहा। मा? Oh, sorry. Listen, my dear. I love you with all my heart and soul. Will you marry me? Okay, I'm impressed. माथो romantic hero जानो हागोन नों Kiss kalam. What? No way, Rocky. Now this is too much. निजोम को kiss kalam. Rocky. Come on, baby, relax. It's okay. I'm sorry. I have to. बसआ बुंबाय जेथिया नाय मिस्टार खबरदार जास्ट स्लाइटलि नङाबा दिगदार जागोन बेखौ मिन्थिना लाखा इडियट साला मोनबाय ना मस्लाया माबायदि नांखो रेबेका आं दिनै बिराद खुसि नाथाय बिराद दुखुबो मिथिगौ मानि थाखाय मानि थाखाय ना सिख्ला मानसिजों सुबा जानायनि थाखाय खुसि जादों मानोना बेसेबांबा गोबावनि उनावसो आं दिनै निजोमखौ लोगो मोनदों मा निजोम माने जाय सिख्ला नोंखौ सुबादों बेनो नोंनि उन्दै समनि गार्लफ्रेन्ड आरो दुखु मानोना दा बे आंखौ सिनायला जानो हागौ बे आंखौ बावगारलांबाय
बिनि थाखायनोथ' दा बे रकिजोंसो थायो माहाजोननि फिसाथ' लां मोजां मोनलायनाया बिसिनि थाखाय खेलासो न' अनसुला नों गोरोन्थि बुजिबाय सब मानसियानो एखे नङा आंबोथ' माहाजोननि फिसा आं बिदि नामा आइम सरि रेबेका प्लिज डन्ट टेक माय वर्ड्स पार्सनेलि आंनि बाथ्राखौ गाज्रि दामोन मा खालामनो आंनि गोसोआ बायग्लिजोब्बाय बिनिखायनो आं बिदि सानफ्लांबाय अनसुला प्लिज कन्ट्रल योरसेल्फ आरो बे सिख्लाया जुदि निजोम मारब्ला नों मानो खिन्थानानै लायाखै र' आं खिन्थाहैगोन बेनो प्लिज रेबेका प्रमिस मी इउ वन्ट टेल हार एनिथिं अन्नानै नों खिन्थानाङा शी हेज चेन्ज नाउ बे आगोलनि निजोम नंला बे दा सोलायबाय आरो जुदि बे दा आंखौ मिथिनानैबो नेवसिसिनब्ला आं गावखौनो गाव सहायनो हानाय नङा रेबेका आं थैफ्लांगोन प्लिज बिदि दा बुं नों अनसुला अके आं खिन्थाया दे नाथाय थेवबो आं सानो नों खेबसे बेनो मिन्थि होब्ला मोजां जागोन होनना बोरै नों बिदि दुखु लानानै थाबाय थानो जानो हागौ बेबो नोंखौ नाङा रेबेका नांगौब्ला आं बिदिनो गोसोआव दुखु लानानै थागोन रकि आरो नोंनि शिशुफोर नोंसोरखौ आं थैनोबो नागिरा अमुदा सफैबाय ना सफैबाय नोंथां माला लाबोबाय ना लाबोबाय नै लाबोनायाव जेबो प्रब्लेम जायाखैथ' जेबो प्रब्लेम गैया जोंनि माल लाबोनाय प्रसेसआनो आलादाखा बे मोदाया जि खामानिखौ मावो साफा मावखाथारो नोंथां थिग नों दं। जेबो सिन्था खालामना ओइ मावजि माला हर थिग दंना नोंथां थिग दं बिदिबा जों सिगाङाव थांनानै आरो मोदा मोदि मोनहोनांगौ दा थांनांसिगोनलाय जोंहा आच्छा जागोन दे बिदिबा उनाव लोगो मोनलायसिगोन मावजि गाखो हेल' मिस्टार रकि बिजनेसा बोरै सोलिगासिनो दङ फेन्टास्टिक एकदम फार्स्ट क्लास बिदिबाथ' मोजाङानो आरो बारायबाव बिजनेसखौ सब स्टुडेन्टसफोरखौनो टारगेट लाजोब ड्राग्स एडिक्ट खालामजोब गोसोआव लाखि बे बिजनेसाव मालायनि जिउआ मैल' गैया जोंनियाल'सो दङ बुजिबायना वेरी वेल बुजिनायखायथ' दिनैसिम थिखिनानै दङ सारन्थाइ रानि गुड आरो माला साप्लाय हरनो मालखौलाय मालखौ समफोर फाथायहरदो 1 crore अके दे जागोन राङा नाथाय केस हरनांगोन नोंथाङा रांखौ जेबो जिंगासिनो नाङा दे होनबालाय मोजां खोथा दोनथ'नोसै अके जागोन दे अके बाय बाय हेल' पुलिस हेलौ मा ड्राग्स ओइ गारिफोरखौ मोजां चेकिं खालाम दै मोजां चेकिं खालामथार लाखि ओइ मा दं जेबो गैया सार जि गोजा सार जेबो गैयानो बै थिखिखौ चेक खालाम थिखिखौ ओइ ड्राइभार दिखिखौ खुलिलाय खुले माबार सार नै ड्राग्स मा ड्राग्स गासिबो हमजोब गासिबो
थानायाव लाना फै मा हेलौ रकि खोथाया गाज्रि जाबायना पुलिसफ्रा जोंनि ड्राग्सखौ हमजोब्बायनो What? आयु बाला थु मा जाखोलै बि सिजोब्बायसो मा जाखो बेलाय जाम्बायालाय मा जाखो बस जाबाय नोंथां थ' मारै नुदों बस थिग दं एकदम फेन्टास्टिक बस बैयो आसोला अनसुला बसुमतारिया बेखौबो पार्टिसिपेट खालामगोन होननाय खोनादों आं बेवहाय अ नंगौ नामा होनबाथ' सानसेआवनो डान्स मारिनांसिगोन थिगखौनो बुंदों नों बस जिंगरासि बस बे डान्स कम्पिटिशनाव जोंना बाजि निजोमा देरहाथारगोन नोंसोरावबो जिंगा दासि बे डान्स कम्पिटिशनाव आं पार्टिसिपेट खालामगोन आरो देरहाथारगोन थिगखौनो बुंदों नोंथांमोना सोर जाखो आरो बेयाव मानो फैदों भालो खोब भालो नाच बेबी नाच नोंथांमोना बेयाव मानो फैदों खामानि गैयाबा माबा थाबनो ओंखारलां बोला थाना रोकी से जो पंगा लेगा नतीजा बुरा होगा अब देख तेरी हालत ना तो नाच सकता है या कुछ कर सकता है 1 करोड़नि सामानखौ नस्थ' खालामदों नों ब्लाडी गय अनसुला निजोमा नोंनि गार्लफ्रेन्ड नङा होमबा बेखौ आं थाबैनो जुलि लानोसै आरो सुवाग्रान मानिनोसै हायोब्ला बासाय बेखौ नङाब्ला आं अपारेसन खालामनोसै नायबाय थाग्राल' जा नों जाम्बा गाइस टुडु Hello. Bro, she's so sweet. Congrats. Oh, really? Thanks. Okay, bro. Take care. See you later. Bye. Bye. रकि नोंहाथ' बिनानाव गैयामोन ना बिब' सासेल'सो दंमोन आब' सानसुलि थैबाय दानिया
गावनि खाफालाव गावनो जानानै लानोसै नामा? मा जाखो रकि माखौ एथ' सानाबखो अ सरि आं मा बुंबावनो दा दुखुनांथाव आरो बुङाब्लाबो जाया नोंनो बिनि बिमाया सिख्ला समावनो बिखौ जोनोम होदोंमोन आरो जाय व्यक्तिया बिखौ हाबा लानो होनदोंमोन बेबो गुबुन हिन्जाव लानानैसो दोनखारलांबाय बास जाबाय रकि आं बुजिजोब्बाय बेफोरबायदि अन्थाइ बिखा सुबुंफोर थाबानो दुखु खस्थ'फोरखौ सैसोनांगौ जायो आइजोफोरा थेंक्स टु इउ एन्ड योर फेमिलि बेबायदि गथ'नो साहारा होनायनि थाखाय नोंथां बोरै मोनलाय बै समाव बादिनि जोमजों सोरबा जानायनि आवासा थास नंगौना नङा बाजै नाथाय आं सेंग्राखौ एसे अननो ओंखारदोंमोन बयनिबो सिगाङाव सोबाफ्लांनानै बोरैबा मोनदां एन्ड द्याट्स अल बिकज अफ इउ रकि Come on baby forget it past is past never come back come on now let's enjoy come on guys let's enjoy let's rock Yo. okay boss Okay, boss. सोर बिलाय जोंनि आदाया हाबफैदों बिनि बान्थाखौ मोनगोन बियो ओइ राहुल थांनाय ना फै सोर फैदों जागोन बस ओइ सोर नोंलाय मोखां देखाय रिबन मावजि गो हय नोंसोरलाय नोंसोरखौ दंस' खालामनो फैदों दा मिथिबाय ना आं बेयाव मानि थाखाय फैदों सोर बेलाय अ नोंसोर मा थैनो फैदों नामा दा जोंनिफ्राय बोरै बारग'बावनो आंनि बारग'नायखौ जिंगा दासि दा नोंसोरसो बोरै बारग'गोन बेखौ सिन्था खालाम गाइस एटेक आंखौ अननानै जेबो खालामनाङा प्लिज आंखौ अननानै जेबो खालामनाङा प्लिज अननानै आंखौ नागारदो
लखि सिखारदो आइदै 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 साले जोंखौ बुजोब्बाय सालाया जोंखौ दानजोब्बाय आइदै आं थैसिगोनलै थैसिगोन साला बिमानि खिथुआ नायै होथारदों उफ उफ साला बिमानि खिथुआ रखिनि थाखायनो होजाबाय जों खर' सर' बुख'जोब्बाय ओइ बुरबक थां आं दसे उन्दुनि थां उफ आइदै हाय आं सिङाव हाबनो हागोन ना Oh, please get lost. आं नोंनि मोखांखौ नायनो हाला. अनसुला I'm really very sorry आं सानस'हायै बुजिस'हायैयाव बिसोरजों थाफानानै माखासे गोरोन्थि हाबा मावफ्लांबाय नोंनि सायाव I said, please leave my room. Leave me alone. नोंनि बे गोदोराव आंखौ मोना मिथिबाय? I said I'm sorry आरो नों आंखौ निमाहा होगौमानि आं बेनिफ्राय थाङा Oh, you. नोंखौ आं जेरैबादि सानदोंमोन नों कमप्लिटलि उल्था जाबाय आरो नों बादि हिन्जावखौ आं फोथायनो हाया अनसुला अनसुला प्लिज अनसुला अनसुला प्लिज अनसुला अनसुला I love you नों जेब्लासिम आंखौ निमाहा होआ आं बेनिफ्राय थाङा निजोम I'm sorry आं सानस'हायैयाव नोंखौ दुखु होनाय जाबाय
निजोम स्रि मोनबाय औ अनसुला थेंक इउ स' माच निजोम आइ एम रियलि भेरि सरि एक्सुअलि आं नोंनि गोसोखौ बुजिस' हायाखैमोन आं सानदोंमोन नों एकदम सोलायथारबाय होनना आरो बिनिखायनो आंखौ रेप खालामनो नागिरदोंमोन बायदिना राइट आरे नङा आं ओरैनोसो सिगिदोंमोन नोंखौ अ रियेलि या माखौ सानहाबखो निजोम ओहो जेबो नङा अनसुला I love you so much I love you too निजोम आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनो प्लिज अनसुला दिनैनिफ्राय नों माब्लाबाबो आंनि गोजानाव दाथा नङाबा आं सहायनो हानाय नङा हारसिङै सना प्लिज नों जिंगासि नाङा निजोम आं नोंजों अराय सम साखाथियावनो थाबाय थागोन आंनि गोसोआ दिनै मानो रंजादों मिनिदों आंनि गोसोआ दिनै मानो नोंखौ लानानै नोंखौ साननानै गोसोआ आंनि दङ जेराव नोंजोंनो नोंखौ लामा नायै नायै आंनि गोसोआ दिनै मानो रंजादों मिनिदों नोंनि महर नोंनि मुस्रि नोंनि गाबनाय मिनिनाय नोंनि महर नोंनि मुस्रि नोंनि गाबनाय मिनिनाय दुफायदा होसै अनजालि खामग्लिदा होसै नों आंखौ फाग्ला दा खालामसै नों जावलिया दा खालामसै नों गोसोखौ फाग्लि दा खालामसै नों जावलिया दा खालामसै नों गोसोखौ आंनि गोसोआ दिनै मानो रंजादों मिनिदों
हानाय नङा सना नों गैयाब्ला थैलांथारगोन आं सना नोंखौ मोनाब्ला बे जोनोमाव बे उजियाव बिदि दाबुं नों सना आंहा बिखा गावो आंबो बोरैथो सहायनो नों गैयाब्ला बे जोनोमाव बे उजियाव खोमा खेब्बाय आं समाय लाबाय आरो दिनैनिफ्राय आं बिदि बुंथारला सना बिदि बुंथारला आंनि गोसोआ दिनै मानो रंजादों मिनिदों आंनि गोसोआव दिनै मानो रंजादों मिनिदों नोंखौ लानानै नोंखौ साननानै गोसोआ आंनि दङ जेराव नोंजोंनो नोंखौ लामा नायै नायै आंनि गोसोआ दिनै मानो रंजादों मिनिदों ला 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 Unsula, I have arranged something special for you tonight. What? मानि मा बेलाय? A special party जेराव जों सानैल' जागोन आरो रावबो गैया. Oh, really? Yes, दिनै हराव. Please don't forget, okay? दे होमबा आं थांबाय थानोसै. See you there. Bye. Bye. Hi Rebecca. Hi Unsula, मा खबर? Okay, I have to get ready. नाथाय Unsula, Bye Rebecca. Take care. See you later. Unsula. Unsula, आं नोंखौ बोरै बुजायबावनो? Oh Jesus Christ. Please take care of Unsula. बेखौ खैफोदफोर जानांगौ दंब्ला रैखा खालामदो इसोर. रैखा खालामदो. Amen. Cheers. Cheers. मा जाखो आंखौलाय? ना आं फैबायबो नामा? ना निजोमासो माहा लागायबाय नामा? Unsula, what's wrong? ना फैबायबो नामा नोंलाय? I don't know निजोम. आं माबा मोब्लिब होनब्ला जोब्बाय. दासो मोनदों आं नोंखौ बेटा. दानि अबावबाव नोंलाय? निजोम, नोंबो? माने बेफोर गासैबो नोंनि चालसो? औ आं. आरो नों थिगखौनो बुंदों. बेफोर गासैबो आंनि चालसो. बे दिना नों साना हसिया अनागारा आंनि बयफ्रेन्ड आरो बिनि लोगोफोरखौ बुख्रुबहोदोंमोन ना. थिग बे दिनानो आं समाय लाखादोंमोन नोंखौ सेस खालामनासो गारगोन होनना.
आरो मा सानदों नोंलाय आं नोंखौ मोजां मोनो नो वे You bitch! गावनो जेने थेनेसो गसंदों आरो बेनो रागासो देखायबावदों निजोम बिराद फस्थायगोन नों अ लेट इट बी बेफोर फिल्मनि डायलगफोरखौ आं खोनासंनो बायो होख्राय सालाखौ फोजोबस्रां दिनैनो दानो होथार सालाखौ दिनैनो फोजोबस्रां ओइ ड्राइभार गारिखौ लाखिलाय फोजोबस्रांदो बेखौ मा दावराव जादों बेयावलाय कनस्टेबल पुलिस बस पुलिस निजोम कनस्टेबल ओरै खारबालाय बेनाव मबाइल दंना गैया नायलाय मबाइल दं सार लास्ट डायल नाम्बार रेबेका हेलो सोर नों रेबेका ना औ आं रेबिका आं पुलिस इन्सपेक्टर बुंदों मा अनसुलाया गाज्रि जखम जानानै हस्पिटालाव दङ नों हायोबा थाबनो फै मा र' आं थांगासिनो दङ डक्टर पेसेन्टआ बोरै दं पेसेन्टनि कन्डिसना बिराद एबनर्मेल बिनो गोबां ब्लाडनि गोनांथि जादों बिनिखायनो हायोबा थाबनो एरेन्ज खालाम जागोन दे डक्टर अनसुला नों हस्पिबाय औ रेबेका थेंक इउ सो माच फर सेभिं माय लाइफ अनसुला आसलते नों जाय मानसिखौ थेंक्स होनांगौ बे आं नङा गुबुन सासेसो निजिमासो नोंनो थै होनानै थैनायनिफ्राय नोंखौ रैखा खालामदों अ गॉड रेबेका अनसुला प्लिज बेखौ थाबनो होखार अनसुला आं बिनि मोखांखौ नायनो हाला अनसुला आइ एम रियेलि भेरि सरि आं बस जाबाय That's enough ओंखारलां माबा थाबैनो नों सासे दायनिगिरि मोजां गाज्रि साननो रोङै जिउजों गेलेग्रा अन्थाइ बिखा रेबिका आं थैनो थांसै निजोम प्लिज नों बिदि दाबुं रेबिका अनसुलाया थिखौनो बुंदों औ आं सासे अन्थाइ बिखासो जिउजों गेलेग्रा मोजां गाज्रि सिनाय रोङै आरो आं बायदि फाफि मानसिया थांनानै थानायनि जेबो मोन्थाय गैया बेनिखायनो आं थैनो थांसै गासैबो थिग जाजोबगोन निजोम नों जिंगासि नाङा अनसुला निजोमखौ नोङो गोरोन्थि बुजिबाय बेनिखायनो आं सिगाङावनो खिन्थानानै लाखिनो थिनदोंमोन नाथाय नों मानियाखै गोरोन्थिया नोंहाबो दं अनसुला निजिमा सिनायाखैमोन नोंखौ नोंनोथ' बुंदोंमोन ना निजिमा गोसो सोलायबाय होननानै नङा अनसुला बे दाबो आगोलनि बादिनो दं बे दाबो बै उन्दै समनि अनसुलाखौनो मोजां मोनो नाथाय बिहा गोरोन्थिया रकिखौनो बै उन्दै समनि अनसुला साननानै दंमोन नुबानो रकि आं बेसे क्लेभार Oh yes, you are clever my baby. गोदै गोदै रावजों बुरखायनानै दिनै बिनि हालतखौ मा खालामखो आं नाथाय नों गावनि थाखायसो खहा खालामनानै लानाय जादों निजोम अ नोंसो बुं मानो फैदोंमोन सोर फैदों बेबी सोरबा महारानि फैदों र' दोनथ' निजोम नों अनसुलाखौ थगायनानै बुख्रुब होनाया मोजां जायाखै मा बुंदों नों अनसुलाखौ बुख्रुब होनाया मोजां जायाखै होमबा साननानै नाय अनसुलाया दि आंनि बयफ्रेन्ड आरो बिनि लोगोफोरखौ बुख्रुब होदोंमोन बेखौ मोजां नुबाय वाह खोथा बुंनो फैदों बेयाव रकिया नोंनि बयफ्रेन्ड नङा निजोम Oh you just shut up आं थिगखौनो बुंदों बे नोंनि बयफ्रेन्ड नङा रकिया नोंखौ थगायगासिनोसो दं बेफोर बेनि सालसो नोंखौ मोननो थाखाय नों बारा बुंद्रायबाय रेबिका आंनि खोथाखौ फोथायाखैब्ला सोंहर रकिनाव बिनि बिमा बिफानि मुंखौ आरो बिसोर अबाव थायो बोरै दं आरो नखराव साबैसे दं नोंखौ माब्लाबाबो लोगो हमहोदोंमोन नामा गावनि पेरेन्टसजों नंनायाथ' नंगौ आं रावखौबो लोगो हमफेराखै रकिनि पेरेन्टसखौ नाथाय दासो मानो बिदि सोंनाय फैखो कामन मा जाखो सोंहरदो थाबनो मा बुङो बेयो तब होगा दूध का दूध पानी का पानी
रकि आन्टी आरो आंकोलनि मुङा मा What? आन्टी आरो आंकोलनि मुङा मा नाथाय मानो नांगौ ओरैनो आं गावनि बिहाव बिखुनजो जागोनफोरनि मुंखौनो दाबो मिथिया बेनिखायनो मिथिनो लुगैदों अके मानिक ब्रह्म आफानि मुङा आरो आइनि मुङा माइदांस्रि ब्रह्म मा मा जाखो जेबो नङा अके थेंक इउ हेल' निजोम हेल' अ गड थैबाय दानिया आंनि आसलि बिस्लि बिमा बिफानि मुंखौसो खिन्थाहरफ्लांबाय आं नाथाय निजोमा दिनैसो मानो सोंखो बेफोर खोथाखौलाय ना माबा मोनसे जादों नामा मा जाखो निजोम दा मिन्थिबाय ना रकिनि अरिजिनेल कालारखौ नाथाय बे अनसुलाखौ बोरै आंनि उन्दै समनि मोजां मोननाय अनसुला होनना फोथायनो आरो बे माब्लाबाबो आंनो बुंनानै लायाखै बे बोरै बुंनानै लानो हानो बेखौ नोंनो मोजाङै मिथिखायो आरो फोथायनायनि खोथा बुङोब्ला सिगाङावनो बिनि मुङानो बिनि रोखा सिनायथिखा नों फोथायाब्लाथ' बिनि बिमा बिफाखौ लोगो हमनोब्ला बिनि राव फाव फेशन आरो गोसोखौ एसेबो हमदांनो हायासै नामा नों सिगाङावनो बुंदोंमोन आं बेखौ नोंनो खिन्थानानै लानो नाथाय बियो सानदों नोंखौ गावखौ बावनानै रकिखौसो मोजां मोनबाय बेनिखायनो बेयो खिन्थानानै लायाखै आरो आंखौबो खिन्थानाङा होननानै समायला होदों मानोना बेयो नोंसोरनि मोजां मोनज्लायनायाव हेंथा होनो सानाखैमोन आरो बायचान्स गाव खिन्थानानै लासेयावबो नों बेखौ नेवसियोब्ला गाव दुखुजों सहायनो हानाय नङा आरो थैफ्लांगोन होननायखाय आंबो नोंनो खिन्थानो साहस हायाखै नाथाय नों बिनि गार्लफ्रेन्ड नङा नामा मा खालामनो बिराद मोजां मोनदोंमोन आं नाथाय बे नोंखौल' मोजां मोनो आरो नोंनि जायगाखौ रावबो लानो हाया बुङो अनसुला आइम सरि हायोबानो आंखौ निमाहा होदो अनसुला दा हस्पिटालाव दङ जिउजों जुजिगासिनो दङ आरो गोबां थैनांगौ जानानै दङ बेनिखायनो थाबनो थांफिननांगोन मा बिनि ब्लाडखौ मिथियो नामा डक्टरा बुंदों ए पजिटिभ थेंक गड आंना बे ए पजिटिभ होनबाथ' माबार थाबनो Nizam, I'm really very sorry. आं नोंनि सायाव गाज्रि आरो गिदिर राव बाहायफ्लांबाय नोंनि जेबो दाय गैया अनसुला बेफोर गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बाय हायोबानो आंखौ निमाहा होदो आं नोंखौ जोबोद दुखु होबोबाय हायोबानो आंखौ निमाहा होदो निजोम नों मानो बिदि बुङो दायनिगिरिया आंबो I'm sorry Nizam I'm sorry अनसुला आं जेला कलेजाव फैजेनो अब्ला नोंखौनो लोगो हमनो आसा खालामनानै फैदोंमोन आङो बिमा बिफानि खोथा लायालासिनो निजोम नों बहा दं आं नोंखौ लोगो हमथारनांगौमोन लोगो हमनोसो बुंदों नों सैमा लाजियासै नों सासे सिख्लानि गोसोजों बिदि गेलेनो नाय रकि नों सोर आरो माबायदि मानसि आं गासैबो मिथिजोब्बाय so it's better that you stay away from me अ बिदिसो मा बाथ्राया cool that's wonderful baby नों मिथिबाय जेथिया बेखौबो मिथिबावदो नोंनि बिहाव आरो बिखुनजो जागोना नै बेयावसो दङ I mean kidnap मा नों बिदि बुंबा जों फोथायगोन नामा नों फोथायाबा नै खोनासं ओइ बुरि न' लायराय फिसा जोंखौ हमना लाबोबाय बे रकिया
खोनाबाय ना प्लिज रकि अन्नानै बिसोरखौ जेबो खालामनाङा प्लिज ओइ रकि खबरदार आंनि आइ आफाखौ जेबो खालामनाङा नङाब्ला वे लड़के मेरे से पंगा लेने का नतीजा वही होता है और अगर अपनी माँ बाप को सही सलामत चाहिए नङाब्ला नोंनि आइ आफाखौ खालाम रकि आं थांगासिनो दं निजोमखौ लानानै गुड नाउ डेट्स लाइक ए गुड बय आई एम वेटिं आरो खबरदार पुलिसनो खबर होबाय होनब्लाथाय होआ आंखौ फोथाय गुड आं मिथिजोब्बाय अनसुला रकिया मा लुगैदों जेबो नङा लानानै थां आंखौ बिनिसिम नाथाय प्लिज डन्ट वरी आइल बी फाइन अ रकिया सासे बिनानाव दं आं रायज्लायनो मोनबाय बेजों दासो बुजिबाय आं रकि वेलकाम वेलकाम मिस्टर अनसुला थैंक्स निजोमखौ आंनिसिम लाबोनायनि थाखाय नाय रकि निजोमखौ नांगौब्ला सिगां आंनि आइ आफाखौ खुलिनानै आंनिसिम फाथायहर आफा निजोम फिसाखौ बे फाफिनो गथायनाङा मानसि मोजां नङा बियो ओइ बुरि बारा दा बुं नों नङाबा दानो रकि खबरदार जिंगा दासि अनसुला निजोमखौ आंनिसिम लाबो अनसुला फिसा नों जोंनि थाखाय जेबो जिंगासिनो नाङा नाथाय नों निजोम फिसाखौ लानानै थाबनो थांफिनदो साला बुरिबो बोरायबो गैलायथारा माथो बिसोर रकि माबा थाबनो खुलि आंनि आइ आफाखौ बेहेले निजोमखौ आंनो गथायग्रो बिनि उनाव सोरखौ लाना थां नों जेबो जिंगासिनाङा अनसुला आंखौ जेबो खालामनो हाया बियो खबरदार मिस्टार अनसुला नोंनि पेरेन्ट्सखौ मोनलांगोना एथ'ग्राब गोरलै नङा आइ एम सरि निजोम मा खालामनो आइ एम टु क्लेभार मा सानदों नोंलाय आंनिफ्राय बारग'लांनो नों जेब्ला सोङो आंनि आइ आफानि मुंखौ थिग बे समावनो आं सानखादोंमोन माबा मोनसे जाबाय होननानै बिनिखायनो आं उफाय गैयाव बिदि खालामनांगौ जाबाय लाजियासैनो बिदि खालामनो मा मोनखो बिदि खालामनानै मानो आं गिनोखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो नों माने एसेबो बुजियासै गासैबो बे ब्लाडनि थाखाय जाजोब्बाय हेलो ब्रो आंखौ सोरबा किडनेप खालामबाय मा बिनानाव किडनेप प्लिज आंखौ थाबनो रैखा खालामफै बिनानाव मा जाखो मानो मोखां सोमजाखो दासो बुजिदोंना गावनि मानसिखौ किडनेप खालामबा माबायदि मोनो ओइ मिस्टार खबरदार आंनि बिनानाव माबा मोनसे जायोब्ला हले मा गावखौनो गाव बिराद हसेर सानदोंमोन नङासै नों निजोम राजा नयन खुलिदो बिसोरखौ मोजाङै दं ना औ आफा मोजाङै दं मादै औ फिसा माबा थुदे निजोम रकि नोंथां जिंगासि नाङा जों दंना नोंनालावखौ जों रैखा खालामगोन हा बिनानाव हाय ब्र आंखौ बावबाय नामा नोंबो बावदों बिनानाव नों मोजां दंथ' बिनानाव नों जेबो जायाखैथ' अफकर्स आइ मिन गुवाहाटी आं मोजाङैनो दं नाथाय नों मानो बिदि सोंखो मा जाखो फनखौ मानो दानखो बेलाय मा जादों नोंनि ब्र'खौ
मिन्थिया मानो दानखोथाय गाइस दसालाफोरखौ हमना लायफिनि नाथाय नोंनि बिनानावखौ मा जानांगौ नोंथां शी इज फाइन बेखौ जेबो जायाखै होमबा बिसिनि सालसो समायना सिख्लाफोरनि आइडिया टेकनिकआनो आलादाखा अननोबो लुगैयो गोसो थोनोबो सानो नाथाय नों जि हाबाखौ मावबाय दानिया सि नै बे फाफि मेलेमा निमाहा होनायाव गैया अ सालाफोर नोंसोरबो माबार फै थाब आज शाला मोसौ हासुनाया एथ' गोबाव हासुयो नामा नारफै माबार फै आरो रावबो सालाखि खालाय मोना दै अ जोहोलाव आइडिया थिगैनो दं दासो गाब्रदों नोङो बेहेराव नै बे मोदानि बेहेराव रखि नोंथां गोख्रै फै नै सालाफोरखौ आन्डार माइ कन्ट्रल खालामनानै दोनबाय आं मा जोंखौ जाम्बा खालामनानै बारग'नो सानदोंमोन नङासै अनसुला मा खालामबावनांगौ दाना पापिफोरा सफैफिनबावबायसो नों जिंगा दासिनो जों गाइस कम ऑन अटैक देम हैंड्स अप गाइस गन डाउन दावखोबो गन डाउन सोलि समायना सिख्लाफोर सासे ओंखाम संग्रा सासे आया मा जाखो मानो बिदि खालायखो आगै सिरिथा दाबो गैया थैनो रेडि जा मोदा आदा थैनो रेडि जादो हामा समायना सिख्लाफोरनि आखायाव बेफोर जिरादफ्रा थानो समाया हनै मोसाया एन्साब जिराय हान्थु खराय गोजाननि खुदुमनाय Wait! खबरदार आं सिख्लाफोरनि मोदोमाव नट टाचिं आइदै हगार पापि हगार
माथ' मोदानि मान सनमानखौ लाखिनांगोन थैनोसै समबाबो सिगारेट थरसे सोबनानै थैलांसै आं र' आगै र' Onsula! Hello, police. Hey. बे गेमाव no police. Okay? दायखौ मावबाय जेथिया नै बे गुलिखौ जादों नोङो फिसा अन्नानै हगारदो बिखौ गोरोन्थि जाफ्लांबाय बिहा बे खनसेखौ अन्नानै हगारदो फिसा नांगौबा नों जोंखौनो गावथार फिसा थेवबो बिखौ गावथारनो नाङा रकि नोंहा दुसुमना अनसुला आरो आंजोंसो बिसोरखौ मानो लाबोखो गेजेराव दुसमनाथ' नोंसोर सानैल'मोन नाथाय दा गासैबो जाजोब्बाय थैगोन नोंसोर गासैबो थैजोबगोन सबसे सिगाङावनो नैबे आइजोआ थैग्रोगोन पुलिस थाब ओइ साला हमनालाय Onsula! Why you bloody? Wait! Bima! मा जाखो बिमा? आइनो मानो बिदि खालामखो? बिमा! Rocky! Wait! Mother! Hands up! मा जाखो नोंथाङा आइनखौ आखायाव लानो दासान इन्सपेक्टर दिनै बिदि जिउ लानानैसो गारगोन आं नाय नोंथांनि मोजां थाखायसो बुंदों आं नोंथाङा बारा अख्रा खालामबाय थाब्ला नोंथांनि सायाव गुलि हगारनाय जागोन बेनिखायनो नोंथांखौ रिकुवेस्ट खालामो कानुननि खामानिखौ कानुननो मावनो हो जों हाजासे साजा होगोन बेखौ अनसुला फिसा हामा बिदि खालामनो गाज्रिजों गाज्रि जाफानो हाया नाथाय गाज्रिखौ फोसाबनायासो सुबुंनि धोरोम नों मानो बिदि जाखो मादै नों मानो बिदि खालामखो मादै दा नोंथाङा नोंनि आइनि खाथियाव थांनायासो गोनांथि आयै नों मानो बिदि खालामना लाखै आयै फिसा आंहा बुरिखाबायबो थैनायनि समा सफैखाबाय बेफोरखौ मा बुंलाबाय दे आयै नोंखौ जेबो जाया नोंखौ थाबनो हस्पिटालाव लांसै नाङा फिसा आंखौ हस्पिटालाव दालांसै अनसुला फिसा आयै नों नोम्फाखौल' मोजाङै नायदो आफा आयै दुखु होनाङा बेखौ बिमा नों मानो बिदि खालामनानै लाखो बिमा निजोम फिसा आखाइखौ ओरै हरलाय आफा सानैजों मोजाङै अनलायनानै रायजो जादो फिसाफोर मादै जोंखौ निमाहा होदो सम मथे फैनानै जों नोंसोरखौ रैखा खालामनो हायासै ओइ लाना फै बेखौ Hands up! आं नङालै सार आं नङा आं बन लांनोसो फैदों सार आं नङा सार आंना मादैया 55 बोसोर जाब्लाबो हाबा जायाखै सार मोजाङै दंथारो सार आं खिनो ओंखारदोंमोनलै माबारथ' मामा फै ओइ थाब लाना फै बे सालाखौ थाब लाबो
फा मा जाखो बिमा रैमालि आइखौ नुदों नामा फा बे न' सिङाव गैया बे गैया माथो नायजोब्बाय आङो अ बावदोंसो आं दिनैथ' आइ थैनायनि सान नानिया बे बिबौजों दंखायो बे थलाय न' सिङाव आफा आफा बे नानि फिसाया दं नामा दङ र' आयै नों आबौजोंसो दंमोन औ आं आबौजों आबैखौ फुजा खालामदोंमोन भिडिअ लादां Nah itu tengah tuh. Tengah tuh itu. थाफिनो देलाय